बेबाराव माबेबा हादरनि दावहा नङा। जेराव गोबां रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा हादराव जाय हादराव बे दानावनो 1019 सुबुंफोरनि जिउ खहा। जोंनि हादरावबो जागोन नामा बेबायदि गिख्रंथाव थासारि? जाय थासारिखौ नुयोब्लानो नोंथांमोनहाबो गिखांनाय सोमजिनो हागौ। जाय हादराव लामानि एबा लांदां जायगानि मुवा बेसादफोरानो हारसिङै आवलिनो एबा गलिनो हमो। जाय नुथाया भारत हादरनि थाखाय इयुननि सांग्रांथि रादाब जागोन नामा? भारत हादरावबो जागोन नामा बेबायदि अरजों समान बिदुंनि दुंथाय? ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय अरजों समान बिदुं। जाउनाव सुबुंफोरा जानांदों बहा थागोन, बबाव थांबा गोजोन मोनगोन। 140 कौटि भारतनि सुबुं अनजिमाफोरा बेसेबां साखाफारा गरमनि थाखाय? बे दानावनो 1019 सुबुंफोरनि जिउ खहा ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय बिदुंनि जाउनाव। बे दानावनो 1019 सुबुंफोरनि जिउ खहा ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय बिदुंनि जाउनाव। अरबायदि रोहो रोहो जोंब्लावनाय दुंथाइजों सैनांगासिनो दं इउरप हादराव। जाय हादराव 1019 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों गोबांथार बिदुंनि थाखाय। जोंनि भारत हादरावबो जागोन नामा बेबायदि सहायनो हायै दुंथाइ? बे दानाव खालि बे दानावनो गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा इउरप हादराव। बेबाराव माबेबा हादरनि दावहा नङा, बेबाराव साननि दुंथाइनि दावहासो। मख'नो गोनांदि थांनाय दानाव स्पेनाव बिदुङा 40 डिग्री सेल्सियासनिबो बांसिनमोन, जेराव जिउ खहा जादों सा 1022 सुबुंफोर आरो बेनि गेजेराव 65 बोसोर बैसोनि गोजौनि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा। बिसोरनि गेजेराव 85 बोसोर बैसोनि सा 720 बैसोगोरा सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्दों। खालि स्पेनावल' नङा, फ्रान्स, इटाली, जार्मानी आरो इंलेन्ड बायदि हादरावबो गिख्रंथाव बिदुंनि दुंथाइ। बेबायदिनो भारत हादरावबो दुंहाव थासारिया थाद'नाय गैयै बांबोगासिनो दं, जेराव गोबां लाख लाख सुबुंफोरा बिदुंजों मोगा मोगि जानांदों।